बे अशान्ति खालामनानै दिनै आइजोफोरखौ लानानै उरखावगोराया जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिनि फिन साजाखौ जों होनांगोन। माबा निर्मल ब्रह्मनो मोसौ गाय नामा गाइखेर होग्रा सोरबा बलद गुरुआ सोरबा गाइखेर होफेरो मानो मोसौ गाय होनजालांखो बेलाय गन्थङाव दै हाबदोंना हाबाखै UPP लालाय हा जोंथ' बुंनाय खोथा जोंथ' मिथिङाव फैयाखै जों नुजोबथारबायना बहायनो बयबो गांलाब गांलाब सारा पृथिबियानो नुबाय नङा होमबा एक्चुअली पब्लिक रिलेशन सेक्रेटारिमोन बेनि उनाव दं नेरसोन बसुमतारी बिथाङा UPPLनि हाथिसारनि बिथांखौबो बे मक्टेन नार्जारी बिथाङा UPPLनि मक्टेन नार्जारी बिथांखौबो आङो खावलायनाय जाबाय। मक्टेन नार्जारी कनक बसुमतारी बियो कंग्रेसनि बुथ कमिटिनिमोन कंग्रेस बेनि उनाव दं दिनेश ब्रह्म बिथाङाबो कंग्रेसनि हाथिसारनि दिनेश बसुमतारी बेनिफ्राय दं सनेराम बसुमतारी बिथांमोना कंग्रेसनिफ्राय फैदों आरो दाख्लै बावैसो जोंनिफ्राय माने UPPL बिथांमोना लानानै थांदोंमोन थगाय थसि खालामनानै दा बिथांमोना जोंनाव दिनै फैफिनबाय बिथांमोनखौ आङो बे समाव तिजेन इस्लारि बसुमतारी बिथांनि नाम गाबज्रिनाया एसे भुल जादोंमोन। नैबे धीरेश बसुमतारी बिथाङा नैबे सासे जोंना हाथिसारनि तिजेन इस्लारि दंमोन आरो बेनिफ्राय रेबेका इस्लारि तो जों बारा मोनाखिसै गासै जोंहा सा 15 जन जयनिं जाबाय। बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा बेखिनियाव जोंहा मानगोनां आगुनि बारग' BTC चिफ हाग्रामा महरै खावलायबाय। नोंसिना नांगौ टाइमाव दल हाबफोरना लादों। हाग्रामा महिलारि लं लिभ नांगोलनि सावगारियाव भट हो नांगोलनि सावगारियाव भट हो सुरज कुमार बसुमतारी लं लिभ सुरज कुमार बसुमतारी लं लिभ साबायखर थाबाय। बिसिना बेखिनियावनो जोब्बाय। मानसिफ्राव थांसिगोन थांनायनि लाहार फाहार खालामनायनि लाइनाव बे अशान्ति खालामनानै दिनै आइजोफोरखौ लानानै उरखावगोराया जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिनि फिन साजाखौ जों होनांगोन। माबा निर्मल ब्रह्मनो मोसौ गाय नामा गाइखेर होग्रा सोरबा बलद गुरुआ सोरबा गाइखेर होफेरो मानो मोसौ गाय होनजालांखो बेलाय गन्थङाव दै हाबदोंना हाबाखै UPP लालाय हा जोंथ' बुंनाय खोथा जोंथ' मिथिङाव फैयाखै जों नुजोबथारबायना बहायनो बयबो गांलाब गांलाब सारा पृथिबियानो नुबाय नङा होमबा।